morning. Good morning guys. Sajami official. Thank you. Good morning. Hello. Sekarang hai Sajami official. Sekarang saya ke Sajami Hello. Tiba-tiba hai. Apa ya hai. Babita nama Ria hai Sajami official. Apa ya? Sungguh serpujang goisa sulit borofudang. Hello, thank you. Hi, good morning. Morning to all about travel. কি লিখেছে LKDONR like. Thank you all about. Good morning. Thank you very much. Live ở đây thì chúng ta về ngồi thằng này thì là cái cái này. Good morning kom na ki aji সবাইকে বলে আহিছো আরো ওয়াইফাই
गय जासुलि माबोरै खबर? All about কেনেকুৱা তোমাৰ খবৰ? উঠিলে না নাই চবে? কিন্তু মই উঠা নাই যে। गय जासुलि बर' मर्निंनि मोजाङानो दा नोंनालाय मा खबर? आंनाबो गेजेरावनो गय जासुलि मा खालामो बिदि खालामनानै फैबाय रावबो होनलाय रावबो फैयालै आंनाव मानसिफोरा गाबनोसो ओंखारो आं दा फुङावनो गाबगोन र' बारा हेलौ लोगोफोरानो माथो आंजों लोगो जाया फुंबिलियावनो गाबसै दिनै लोगोफोरानो माथो आंजों लोगोफोरानो जाया खर' सोलेरनि गुदुं जायो hello my darling hello good morning आं सोलियां नोंनि इउटुब लोगो hello my darling hello my darling आं सोलियां नोंनि इउटुब लोगो दङबा बेखार आंनि लाइफआवफोर दुखु दाजानो सोहो आंनिफ्राय सापर्ट मोनगोन आंबो नोंखौ नागारथाराहाय थैजासिम नोगोद सोर फैदों बर्षा बसुमतारी गुड मर्निं हरदों जोंहा गुड मर्निं टु इउ दिनैसिमबो थेंक इउ साबायखर आंनि लाइफआव फैनायनि थाखाय all about friend ho all about তোমাক কৈছে চানচুমই অফিচিয়েলে ফ্ৰেণ্ড হ'বলৈ এতিয়া তুমি হ'ব না নাই যদি ব্লু লাগে ক'বা আৰু বৰ্ষা बसुमतारी अबथांखौ बांबुला मोसाहारि गुड मर्निं बड'लेण्ड आइजो गुड मर्निं मोसाहारि बर्षा फ्रेन्ड जादों जोंहा सानसेनि बिसोरा बर्षा फ्रेन्ड जानो थिनदों जागोन ना जाया
फ्रेन्ड जालायबानो जाबाय आरोना। ओमफ्राय जुदि गोथां रेन्ज नांगौबा हरगोन दे, नांगौबा नांगौ आखाइ थिखांगोनलाय। सानसुनि फुजिल बायदिसिनाफोरनो हजा प्लिज गासैबो होनदों मायो सानसुनिया गासैखौबो लोगो जानो थिनदों माथो रावबो जाया। मेथाइआ मोजां खालामदों, थेंक इउ सानसुनि। हारसिबाय बाला मानसिफोरा साहा लोंनो थांजोबदों नामा? सिथार बायबायबो बुङा जाथ्रानि जाथ्रा आं होनबाय गुदमर्निं गुवाहाटि होननानै गैया थांबाय था गासिबो थां सानसुनियाव थां होनबालाय। Amarano kata contohnya sisi jadi deh semuanya enggak sepuluh ini enggak sepuluh.
hello, hello. 네. 시큼하네. 가보자.